Hello लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै। बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुनफोरनि बागै मिथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, आरो खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लादो लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांनियाव थाबैनो सहैनाय बायदि लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर, आं दिनै मोनसे अफिशियल बर' मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैदों लोगोफोर। भिडिअआ गोरोन्थिफोर जायोब्ला नोंथांमोनखौ निमाहा होगोन होनना आसा खालामनाय थाबायदि। स' नोंथांमोन बे अफिशियल मिउजिक भिडिअनि टिजारखौ सिबुं प्रडाक्शन चेनेलाव आपल'ड खालामदों दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन बे अफिशियल मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय गोजोन गोजोन। दानिया फैदो दे लोगोफोर, बे अफिशियल मिउजिक भिडिअनि बागै एसे मिथिना लादों दे लोगोफोर। स' लोगोफोर, बे अफिशियल मिउजिक भिडिअनि स्टारिंफोरानो जादों बुकुल नार्जारी आरो बर'नि मुंदांखा एक्ट्रेस रिंकि ब्रह्मा दे लोगोफोर। स' नोंथांमोना बिथांखौ गासिबो सिनायजोबखायोआनो। एक्चुअली नोंथांमोन बे अफिशियल मिउजिक भिडिअनि रिलिक्सआ सोरनि होननानै बुङोबा रिंकि ब्रह्मानि दे लोगोफोर, आरो बे अफिशियल मिउजिक भिडिअखौ डाइरेक्सन खालामदों भास्कर जयति देवली। एक्चुअली नोंथांमोन बे अफिशियल मिउजिक भिडिअनि सिंगारफोरानो जादों पुष्पारानी हायद्रम आरो अमरजीत लावरेब्रम। नोंथांमोना जुदि भिडिअखौ बयनिबो सिगां नायनो थाखाय बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। स' नोंथांमोननिसिम भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय दे। एसेनोसै, गोजोन्थों।